खारबाय आङो दे नंगौ नोंथांमोनहा होनदों आंखौ खारदों आं खारदों औ खारबाय आङो दे होननानै बुंदों जोंहा मैदोम बसुमतारी बिथाङा दाउ अमाफ्रानो जिथु मानसि बुथारजानो गिनानै खारोब्ला अब्ला मानसिया मानो खारा जानो होनना बुंदों थारमाने गावहा दायखौ मावमारदों बे सियर एबा नंगौ लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोना निस्सय मैदोम बसुमतारी बिथांनि क्लेरिफिकेसन भिडिअखौ नुबायबो जानांगौ बा नुवाखैबो जानांगौ जायफोर बिथांमोना नुवाखै नोंथांमोना नायनानै लादों मैया दाख्लैनिफ्रायनो गोबां मैदोम बसुमतारी बिथांनि माने ससियेल मिडियाआव गोबां भाइरेल जादों नङा होमबा मैदोम बसुमतारी सोरांब्लानो माने मैदोम बसुमतारी फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा नङा होमबा दा बे खारनाव दिनै मैदोम बसुमतारिया थारैनो रियेलि माने खामानिखौ बा दायखौ मावा नङा मावमारदोंमोन गाव दिनै क्लेरिफिकेसन होनाय बायदिब्ला निस्सय मिथि मोन्दों बिथाङा दायखौ मावा नङा मावमारदोंमोन आरो दा बिथाङा खिन्थु सोरबा आइजोजों दाया जादों ना मादों बिनि बाथ्राखौ फोरमायाखै खिन्थु बिथाङा बुंनाय बायदिब्ला थाखा फैसाखौ जादोंमोन जाया नङा आरो बिथाङा बुंनाय बायदिब्ला दाया नंगौ नङा आं बुंबाय होनना बुंदों थारमाने बाथ्राया नंगौआनो सैथोआनो सोरबा आइजोजोंबो बिथाङा दाय जाया नङा निस्सय जादों दिनैनि गेजेराव नोंथांमोना निस्सय मिथिखागौ मैदोम बसुमतारी बिथाङा गुबुनखौ एसे मोजां बुजायग्रा मानसि गुबुनखौ बुंग्रा मानसि दिनै बिथाङा मा बाथ्रा बुंदों आरो बेजों लोगोसे आं बुङो बिथाङा ओरैबायदि माखासे खोथा बुंदों सोरबाफोर बायदि मानसिया जिथु गोसो थौले मानसिब्ला सहायनो हायै मानसिब्ला बायदिसिना बेफोरबायदिनो सोरजोंबा बुजानाय माजानाय सेन्देल माला गानहोजानाय मानायफोरखौ नुनायनि उनाव ससियेल मिडियाआव हगारजानायनि उनाव बिथाङा मा लाजिनानै सुइसाइड जानानै थैयो होनना बुंदों बे बाथ्राया सियर नंगौ दिनै नोंथाङा जिथु गावखौ बेफोरबायदि साननो रोंदोंबा गुबुनखौ बेफोरबायदि साननो रोंदोंब्ला नोंथाङा मानो गुबुनखौ एथ'रब माने लासिं सिं खालामो मानो मान सनमान हानि खालामहरो मानो असनमान खालामहरो नोंथाङाथ' मोनसे समाव प्रिति नार्जी बिथांजोखौ एनिथिं एमजे बिथांनि बिसिखौ अनजालि बिसिखौ 6 मान्थआव 7 मान्थआव गथ' जोनोम होनाय होयिनि सायाव गोबां गाज्रि बाथ्रा बुंबाय खोनासंथावै बाथ्रा बुंबाय बैफोरनि सायाव नोंथाङा लाजिनाय दंना गैया दिनै नोंथाङा नोंथांनि सायाव लाजिनानै माखासे गोबां क्लेरिफिकेसन होबाय बेफोर बाथ्राया सैथो दिनै नोंथाङा बुंदों मैदोम बसुमतारीखौ मेगन खेवहोबाय बिमा बिफाजों बिदा फंबाय अनलायनानै संसार जानो थाखाय बे बाथ्राया सियर दा खिन्थु मैदोम बसुमतारी नोंथांखौ ओरैनो रायजो राजाया सुजुग सुबिदा होआखै नोंथांखौ रायजो राजाया ओरैनो अननानै दोनै खुला भाबै हगारनानै दोनफिनाखै नोंथांनि फारसे सिन्था दरा दङ नोंथांनि न'खरनि बिमा बिफानि फारसे सिन्था सरसा दङ रायजो राजाफ्रा बै गामिया जिथुनाखि नोंखौ हमनानै बुदोंमोना बे गामिखौ नोंथाङा साबायखर होनांगोन दिनै नोंथांखौ ओरैनो हगाराखै बिथांमोना नोंनि फिउचारखौथ' बाद दोन नोंनि बिसि फिसानि फिउचारखौ साननानै बिथांमोना नोंखौ हगारफिनदों मिथिबायना नोंनि बिमा बिफानि मान सनमान बैफोरखौ साननानै नोंखौ उदां अख्राङाव दोनफिनदों नङाब्लाथ' नोंथांखौ बुथाराबो गारनो हागौमोन नङाब्ला जोबथेसालिनि दालि ओंख्रिबो जाहोनो हागौमोन दा बेखायनो नोंथाङा साननानै नायदो बे बाराव बुजिदो नोंथाङा बे बाराव जुदि बुजियाब्ला आरो जिन्दगि नों बुजिनो हाला नोंनि बुजिनांगौ समा बेनोसै मैदोम बसुमतारी नोंथांखौ जोङो बयबो हास्थायो मोजां जा नोंथाङा गुबुनफोरजों बांद्राय कन्ट्रभार्सि खालामनायखौ गार नोंथाङा गुबुनफोरजों कन्ट्रभार्सि खालामनाय माने दावराव दावसि जाबाय थानाय आरो दावराव दावसिया सोमजिबाय थागोन बेफोरबायदिबा जोंनि बर' समाजाव बोरै सोलिगोन बेफोरबायदि नोङो गुबुनखौ आसि थुथाब सोंखारिबाय थागोन गाज्रि राव बुंबाय थागोन गाज्रि नोंथाङा मालायखौ माने अर सुबाय थागोन बेफोरबायदिया जोबोर गाज्रि जोंनि बर' समाजाव आरो बेफोरबायदिनो जोंनि बर' समाजाव मा जालांगोन मिथिना गावजों गाव नांलाय खमलाय बुलाय बुसि जाहोनाय बा सोरखौबा जोबथेसालियाव लांहोलायनाय नै बेफोर थैनो जाबोयो बेखायनो नोंथाङा दिनै बुजि मोन्दों नोंथाङा निस्सय बुजिखानांगोन नोंथाङा जिथु नोंथां बायदि सासे मानसिया जिथु गियान गोनां मानसिया बुजिनो हायाब्ला आरो रावबो बुजिनो हानाय नङा नोंथांखौ दिनै जायफोर भिडिअ बानायदों नैबे मानसियासो मेगन खेवहोदों नोंथाङा बुंदोंना भिडिअ बानायग्राफोरखौ बुंनो होननानै नोंथांनि थाखाय भिडिअ बानायग्राखौ नों साबायखरसो होनांगोन दिनै नोंथांनि मेगनखौ बिथां भिडिअ बानायग्राया खुला खालामना होदों बिथांमोनखौ नोंहा जेबो खालामनो हानाय मोन्थाय गैया दिनै जिथु नोंथाङा भिडिअनि गेजेरजों फेमास जायामोनब्ला दावराव जायामोनब्ला नुजायामोनब्ला नोंथाङा सिरि बे दायखौ थाखोमानो नाजागौमोन नोंथाङाथ' मालाबाबो खुला गाव बुंना लायामोन फोरमायनानै लानाय नङामोन दिनै ससियेल मिडियाआव ओंखारनायखायसो दावराव जानायखायसो नोंथाङा खुद फोरमायनानै लानो गोनां जादों क्लेरिफिकेसन होनो गोनां जादों नङा होमबा बेखायनो नोंथाङा बै भिडिअ बानायग्रानि सायाव जेबो एक्सनानो जा बा माबा मोनसे बुंफिननांगौनो नोंहा जेबो गोनांथि गैया दिनै बिथाङा भिडिअ बानायदों हगारदों नोंथांनि मेगनखौ खुला भाबै खुलिनानै होनाय जादों नोंथांनि मेगनाव जालमा खोबनायखौ बिथाङासो बोखारनानै होनाय जादों बेखायनो दिनै नोंथाङा एसेबाबो गावनि मोन्दांथिखौ मोनदांनो हादों बा हमदांनो हादों बेखायनो मानसिया अरायसम उन सिगां साना हुसिया मालायखौ आसि थुथाब सोंखारिनो नाङा बा बुंनो नाङा गोरबो बिखायाव नांथाव दुखु नांथाव बाथ्रा बुंनो नाङा मैदोम नोंथाङा दिनै बुजिदों निस्सय बिनि थाखाय रोजा साबायखर नोंथाङा बेफोरबायदिनो अरायसम बुजिनानै सबजोंबो गावनिनो बिदा फंबाय हिसाबै मिलायनानै सोलिनानै था आरो सोलिनानै थालांनो नाजा इयुन जोलैखौबो फोरोंलां नोंथाङा मोजां आदब खायदा बा मोजां गियान दा लोगोफोर आं बांद्राय गोलाव बुंनो सानलिया आंनि बुंनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आं मा बुंखो आरो मा बुङाखै आंबो
बुंफ्लांबाय मैदोम बिथांखौ मानो होनना बुङोब्ला बिथाङा मोनसे समाव गाज्रि बुंदोंमोन नालाय मालायखौ नैबे खेत्रआव आं दिनै बुंनो गोनां बाध्य जानानै फैदों आरो बिथांनि क्लियारेसन होनायखौ नोंथांमोना जोबजासिम नायनानै बुजिना लानो हासिगोन। बेयावनो खुलुमनानै लाग्रोदों आंनि फेसबुक पेजनि लोगो नोंथांमोन आरो इउटुबनि जि लोगोफोर मैदोम बसुमतारिया फैनो गोसो गैयामोन ससियेल मिडियायावहाय नैबे साननैसोआव माने जि जाथाय जानानै थांबाय जोबोद गिदिर जाथायानो जानानै थांदों दिनै आङो नोंथांमोननि सिगाङावहाय क्लियारिफिकेसन लानानै फैनो नागिरबाय बे जाथायनि सोमोन्दै आङो फंनैसो सावरायगोन मानो होनोब्ला आंखौ जि माने ससियेल मिडियायावहाय बहुत माने भाइरेल खालामगासिनो दङ ससियेल मिडियायावहाय ओरैबायदि भाइरेल खालामबाय दं माने उफाय गैयैयाव माने ओरैबायदि मानसिफ्रा आं बुंनो थांगासिनो आरोना बे खोथाखौबो माने मानसिफ्रा ओरैबायदि थायो माने थैनायनि बायद'आवहाय नारसोमनानै हरो मानसिफोरखौ आं मा बुंनो नागिरदों नोंथांमोनहा निस्सय मिथिखाबाय जानो हागौ नैबे सानजौफु समाव आङो फैनानै दिनै भिडिअ बानायफैदों आङो बाथ्राखौ फोरमायगोन मानो होनोब्ला फोरमायनांगौ बायद' जानानै फैबाय आङो सिरियैनो थानो नागिरदोंमोन आङो बेफोरनि बागै जेबो बाथ्रा बुंला होननानै जि जाबाय गोरोन्थिया मावफ्रांबाय होननानै आङो माने सिरियानो थाबायमोन माने आरो थानोनो सानदोंमोन नाथाय ओरैबायदि जानानै फैबाय माने बुंनांगौ बायद' खालामनानै फैबाय आंखौ ससियेल मिडियायावहाय आंखौ बहुत मानसिफ्रानो आंनि बागै भिडिअ खालामबाय दं भाइरेल खालामबाय दङ आरो आंनियावहाय लिंक हरै आंखौ बहुत मानसिफ्रा सोंहरगासिनो दं आदा मा जादों फंबाय मा जादों ससियेल मिडियायावहाय माने नोंनि भिडिअ जोबोदैनो स्प्रेड जागासिनो दं गोसारगासिनो दङ आंबो नायदों नोंगौ भिडिअ बहुत मानसिफ्रानो बानायदों बहुत मानसिफ्रानो मोजां बुंदों बहुत मानसिफ्रा गाज्रि बुंदों बांसिन मानसिफ्रा गाज्रि बुंदों जाहोना बेनो गाज्रि बुंनायनिया माने बिथांमोनहा फुल डिटेल्स मोनथिया मा जादों काहानिया मा जादों आंखौ माने ससियेल मिडियायावहाय बुंसोदों नाम सुदों आंखौ गाज्रि नाम सुदों बिथाङा माने 7 लाख फैसा जाबाय 8 लाख फैसा जाबाय सोरबाबा होनदों 15 लाख फैसा जादों सासे आइजोनिफ्राय बेफोरबायदि फैसा जादों बेफोरबायदि आंखौ बिराद गाज्रि मुं सुगासिनो दायो आं मालाय आरो माथो बुंनो नोंथांमोनहा बेफोरखौनो सानदों खोमा नोंथांमोननो सोरबाबा इनफर्म खालामग्रा मानसि दङ बेखायनोसो नोंथांमोनहा बुंदों बेखौबो आं मिथिगौ नाथाय खोथाया बिब्दि नङा रायजो राजा नोंथांमोन आंनि भिउवार्समोन नोंथांमोनहा जि आंखौ सानदों मैदोम बसुमतारिया फैसा जादों 7 लाख फैसा जादों 8 लाख फैसा जादों 14 लाख जादों बेफोरबायदि जेबो फैसा जायाखै नोंगौ फैसाया लादों आङो लायाखै नङा आङो रायजो राजानि सिगाङावबो आंनि स्पष्ट भाबै आङो फोरमायनानै लादों आङो फैसाखौ मोनसे खामानिनि थाखाय लादों नाथाय गासिबो फैसाखौ रिटार्न खालामफिननाय जादों माने लास्ट खिनियाव माने एसे एनै थालांनो हागौ नोंगौ आं बेखौबो होनदों थालांदों एसे एनै थालांदों नाथाय आं बेखौबो प्रमिस खालामदों आं बे फैसाखौबो हरफिनजोबगोन होननानै आं बेखौबो प्रमिस खालामनाय जादोंमोन नाथाय अचानक मा जाखो बै माने बेफोरबायदि आं हरनायाथ' हरफिनखागौमोन नालाय बैनि गेजेरावनो किसुमान प्रब्लेम जानानै माने बेफोरबायदि प्रब्लेमा माने बेफोरबायदि जाथाया जानानै थांबाय बेनो रायजो राजा नोंथांमोन आङो मा फोरमायनो जाथाया नंगौ नाथाय नोंथांमोनहा होनदों किसुमाना होनदों आंखौ मिटिं जाफुबाय थानाय समावनो मैदोम बसुमतारिया खारदों मैदोम बसुमतारिया मिटिंआव थायाखै बेनि थाखायनो होसो बुजादों बेफोरबायदि बुंदों बेफोरबायदि जेबो नङा रायजो राजाफोर खोनासं नंगौ जोंनि मोननैबो गामियाहाय मोजाङैनो मोजां मिटिंखौ सालायलांबाय थादोंमोन आरो बेजों लोगोसे मिटिंआ जोबनायनि पर्यायाव फैबायमोन जोबसै पर्यायावहाय जोंनि जि नामखौ आं लाया सासे गाहाय जि दैदेनगिरि बा जोंनिनो गामि खाथिनि आरोना आं नामखौ लानो गोसो गैया बिथाङा मा खालामदों लावथि गंसे बहननानै माने बुनो फैदों बै बुनो फैनायावहाय माने आङो ओरैबायदि होनगोन दिनैनि दिनावहाय नोंथांमोना साननानै नाय दाउ अमाखौ जों जेरखम बुथारनो होसोयो नङा होमबा दाउ अमायाबो गिनानै खारो मिथिबाय दाउ अमाखौ जों जेब्ला होसोयोना दाउ अमाया मानो खारो निस्सय गावसिनि जिउखौ गिनानैनो बिथांमोनहाबो माने बिथांमोनाथ' नङा जिब जुनाराबो खारो मिथिबाय अब्ला जोङो सासे मानसि जों मानसि हिसाबसो जों सासे मानसिसो नङा होमबा जों सासे मानसि अब्ला दाउ अमायानो जुदि बुथार जागोनखौ गिनानै खारोब्ला रायजो राजानि सिगाङाव सोरबा सासेया जुदि लावथि लानानै ओंखारोब्ला निस्सय मानसियाबो खारगोन दे मिथिबाय
खारा नङा खारगोन मानसिफ्रा निसय खारगोन आं बेखौ आं स्पष्ट भाबै होनना होनदों खारगोन मानसिफ्राबो दाउ अमायानो गिनानै खारोब्ला मानसि माहारिया मानो खारा जानो मिथिबाय खारबाय आङो दे नंगौ नोंथांमोनहा होनदों आंखौ खारदों आं खारदों औ जेब्लानाखि मानसिखौ एटाक खालामनो नागिरो अब्ला नोंथांमोनहा मा बेवहाय थाबाय थागोन नामा खारदों आङो नंगौ नोंथांमोनहा थिगखौनो नुदों नोंथांमोनहा थिगखौनो खोनादों खारबाय बुजाबायबो आङो दे बुजाबाय खारनानै बुजाबाय दे आं बेखौबो मानिनानै लाबाय आरो जाय माने बुजाखांनायनि उनाव बिदिनो मोनाबिलि समावहाय ससियेल मिडियायावहाय माने बहुत माने स्प्रेड जाबाय भिडिअफ्रा माने सोर भिडिअ खालामखो बेफोरबायदि खालामग्राखौबो आङो मोनबाय नाथाय आं जेबो होनाखै आङो लासैनो माबा मोनसे बुंनो होननानै थांखि लादों माबा मोनसे बुंगोन बेखौबो माने बेफोरबायदि माने जाथाय बिराद गिदिर जाथाय बियो मिथिबायना बेफोराव माने खुसि मोनबाय आरो ना माने खुसि मोननाय बायदि माने बहुत माने ससियेल मिडियायावहाय आगारनानै होबाय मिथिबाय माने बेफोरखौ होनो खुसि मोननाय आरो ना मिथिबाय मानसिया बिराद गिदिर जाथाय जादों बेनि गेजेरावहाय मा खालामदों माने ससियेल मिडियायावहाय आगारनानै होदों माने ओरैबायदि आं होनदों माने ओरैबायदि पर्यायाव लांदों मैदोम बसुमतारीखौ माने फोथैनायनि लामायावहाय ओरैबायदि लांदों माने जाय मानसिया साहसि खम जाय मानसिया गोसो थौले आं होनदोंना बै मानसिया अलरेडि सुइसाइड जानानै थैखागोन